खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै जों सोलोंगोन मेश' एपनिफ्राय नोंथांमोना माबोरैहाय बायलाय फानलाय खालामनानै बेवहाय रां आरजिनो हायो। बेखौ आं दिनै नोंथांमोनजों सावरायगोन आरो बे मेश' एपआ मा बेनि सायावबो नोंथांमोनजों आं दिनै सावरायगोन। दानिया फै जोङो बे मेश' एपनि सायाव सावरायनोसै। गिबियावनो नोंथांमोना गाव गावनि मबाइल फनाव मेश' एप्सखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय दै। बेनिफ्राय नोंथांमोना मेश' एपआव एकाउन्ट खुलिनानै ला आरोना लोगोफोर। दा नोंथांमोननो जुदि मेश' एपआव बोरैहाय एकाउन्ट खुलिनांगौ बेखौबो जुदि नोंथांमोननो भिडिअ नांगौब्ला आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों फोरमायहरगोन। दा बे मेश' एपआव एकाउन्ट खुलिखांनायनि उनाव नोंथांमोना मा बेनिफिट्स जानो हायो बा मा मुलाम्फा जानो हायो बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना मेश' एपनिफ्राय रां खामायनायनि मोनसे राहायानो जादों दिहुनजानाय बेसादफोरखौ फाननाय। माने नोंथांमोना बेनिफ्राय दिहुनफिननानै लाबोफिननो हानाय जायफोरखौ अर्डार खालामनो हायो, माने बे अर्डार खालामनाय प्रडाक्टफोरखौ नोंथांमोना फानफिननो हायो आरोना मेश' एपजों। जुदि नोंथाङा गावनि दिहुनथाइ दं अब्ला नोंथाङा बेखौ मेश' एपआव फानगिरि महरै फारिलाइ खालामनो हागोन दै लोगोफोर। नोंथांमोना जेब्ला नोंथाङा जि दिहुनथाइ दङ माने बेवहाय फानगिरि महरै नोंथांमोना बेखौ फानफिननो हागोन, दिहुननो हायोब्लाथाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांनि जि खामायनाया नोंथांनि फाननाय बेसेन आरो दिहुनजानाय बेसादफोरनि फाननायनि सायावसो, गावनि सायाव माने बाहायजाथाव खरसानि सायाव सोनारो दै लोगोफोर। गोसोआव लाखा, बेवहाय मुलाम्फा मोननाया माने नोंथांमोना साननो हागौ मेश' एपआव बेसेबां बोरैहाय नोंथांमोना बेनिफ्राय प्रडाक्टखौ सेलिं खालामफिननानै नोंथांमोना बोरैहाय इनकाम खालामनो। माने नोंथाङा बेवहाय प्रडाक्टखौ जेब्ला बायगोन ना, बेनिफ्राय प्रडाक्टखौ जेब्ला बायखांनायनि उनाव नोंथाङा बेवहाय बेनि दामनि सायावसो नोंथाङा सोनारगोन। बेनिफ्राय बे दामखौ नोंथाङा सेलिं खालामफिननो हानांगोन। बेवहाय नोंथाङा हमनानै लाबाय 100 थाखानि नोङो मोनसे मुवा बायबाय। बे मुवा बायनायाव नोंथाङा बे मेश' एपनिफ्रायनो आरो नोंथांमोना फानफिननो हागोन आं बे मालखौ बा बे बेसादखौ, बे मुवाखौ आङो 150 राङाव फाननाय जागोन। अब्लाथाय नोंनाव 50%आ नोंनाव थालांगोन। 100 रांखौ नों बिसोरनो होनो नांगोन। बेबायदि आरोना लोगोफोर। मोनसे जिखुनु फ्लिपकार्टनिफ्रायनो बा एमाजननिफ्रायनो नों मेश' एपआव थांनानै बायहैनो हागोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनो हागोन, बेनिफ्राय नोंथाङा बे प्रडाक्टखौनो सेल खालामफिननो हायो। बे प्रडाक्टखौनो नोंथाङा बायफिननानै बे प्रडाक्टखौनो एसे दाम गोसायाव बानायफिननो हायो आरो। होमब्लाना नोंथांनियाव मुलाम्फा थाहैयो आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नैथि राहायानो जादों बेवहाय दिहुनजानाय मुवाफोरखौ फोसावफिननो हायो आरोना। आं बेखौनो बुंबाय दं, दा फोरमायफिनहरनो हागोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना गावनि मोजां मोननाय जिखिनि मुवा बेसादखौ सायख'नानै ला। बेनिफ्राय नोंथाङा जेब्ला बेखौ बायगोन ना मेश' एपआव, बेनिफ्राय बायखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामनो हायो, बेखौ नोंथाङा जिखिनि वेबसाइटआव माने बेखौ सेल खालामफिननो हायो। जेरै नोंथाङा फ्रेन्ड्सफोरनो हरनो थाखाय फेसबुकआव हरनो हागोन, इन्सटाग्रामाव हरनो हागोन। बेबायदिनो ससियेल मिडिया प्लेटफर्मफ्राव नोंथाङा शेयार खालामहरनो हायो दै। नोंथाङा जि मुवा बेसादखौ मेश' एप्सआव बायगोन आरोना, बिनि उनाव नोंथाङा बेखौ सेल खालामफिननो हायो आरो। गोसोआव ला लोगोफोर, बे मेश' एपनि मेन खामानिया बेनो। माने नोंथांमोना प्रडाक्टखौ बायनानै प्रडाक्टखौ सेलिं खालामफिननाय। माने बेनिफ्राय नोंथांमोना एसे मोनबोनानै बा खम बेसेनाव मोननानै नोंथाङा बेखौ माने गाव पारसेन्ट लानानै गुबुननो फानफिननो हानाय। बेफोरनो जाबाय मेश' एपनि खामानि दै लोगोफोर। गोसोआव ला। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय गोसोआव लाखिनांगोन दि मेश' एपनिफ्राय सानफ्रामबो 500 एबा 10 रां मानि नाजानायासो सैथो। बेनिफ्राय नोंथाङा जेसेबां फाननो हागोन बेबो नङा दे लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय लिमिट मोनसे थायो। गोसोआव लाखा लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय 500 एबा माने 100 रां बेवहाय माने बारा खालामनो मोना। बेवहाय नोंथाङा जेसेबां प्रडाक्ट फानगोन सानसेयाव आरोना, सानसेनिखौसो होनदो, सानफ्रामबो माने सानसेयाव नोंथाङा 500 आरो 1000 सिमहालागै नोंथाङा बानायनो हानाय नङा। बेवहाय एसे खम बेसेननि नोंथांमोना फाननो नांगोन आरोना। गोसोआव लाबायना लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय आं जुदाय मुदाय प्रडाक्ट बायनानै जुदाय मुदाय सेल खालामगोन बेबायदि नङा। बेवहाय मोनसे लिमिट थायो दै लोगोफोर। गोसोआव ला। बे लिमिट हिसाबैसो नोंथांमोना माने फाननो हागोन आरो बायनो हागोन। बेवहाय आङो सानसेयाव 1 लाखनि प्रडाक्ट बायगोन बे नङा। बेवहाय मोनसे लिमिट थायो। नोंथाङा बे लिमिटसिमहालागैल' बे मेश' एपआव माने मुवाखौ बायनानै फाननो हागोन आरो, माने मुलाम्फा जागोन। दा जायफोरा माने बेफोरबायदि प्रडाक्टजों सोलिबाय दङ बा
गोबां दानि जुगावथ' गोबां मानि फ्लिपकार्टआव अर्डार खालामो बिदिनो गोबां मानि मोजां मुवा बेसादफोरखौ बेबायदिनो फ्लिपकार्टल' नङा बेवहाय गोबां दङ एमाजनफोर दङ बायदिसिनाफोर दङ बेफोराव मानि गोबां मानसिफ्रानो मानि बेवहाय मा खालामो अर्डार खालामो दानिया। दा बेफोरनि अर्डारनि थाखाय जुदि नोंथाङा बे मिश' एपखौ खुलिनानै लायोब्ला एसेबाबो मानि बेनिफिट्स मोनगोन होननानै आं सानो आरो मानो होनबा नोंथाङा बेनिफ्राय मालखौ अर्डार खालामनानै मुवा बेसादखौ अर्डार खालामनानै नोंथाङा फानफिननो हानाय बायदि आरो ना लोगोफोर आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। दा मिश' एपनि मेन थांखियानो बेनो नोंथांमोना बेवहाय एकाउन्ट खुलिनानै लानांगौ बेनिफ्राय एकाउन्टखौ खुलिखांनायनि उनाव बेवहाय मुवा बेसाद बायनानैसो लाग्रोनांगौ दै बायनानै लाखांनायनि उनाव नोंथाङा बेखौ माने सेल खालामफिननो हायो आरो ससियेल मिडियानि थ्रुयै नोंथाङा बेखौ सेल खालामफिननो हायो आं बेखौ नोंथांमोननो दिनै फोरमायखाबाय। आरो सोरबाफोर जुदि गोसो गुदुं दङब्ला मिश' एपखौ डाउनलड खालामनानै लादो बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय मुवा बेसाद बायनानै माने सेल खालामफिननो हागोन आरो माने नोंथाङाबो एसे एनै प्रफिट मोनगोन आरो ना लोगोफोर बेखौ आं गिबियाव फोरमायखाबाय। दा जुदि नोंथांमोननो बे मिश' एपखौ बोरैहाय खुलिनाय जायो बा मिश' एपखौ बोरैहाय नोंथांमोना एकाउन्ट होनानै सेटआप खालामनाय जायो बेफोरखौ जुदि नोंथांमोननो जुदि आपडेट नांगौबा आं नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरगोन। जुदि जायफोरनो नांगौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय दे लोगोफोर। दा दिनै आं नोंथांमोननो मिश' एपनि सोमोन्दै एसे फोरमायबाय। दा दिनैनि सुंद' आपडेटखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर गोजोन्थों थेंकिउ नेक्स्ट आपडेटआव बेबायदिनो लोगो मोनबाय थाथों।